जोङो नै दिनै केम्पेगौड़ा इन्टारनेसनेल एयारपर्टआव दंफैयो बेंगलराव। दा मोनसे जाथायनि थाखाय फैदोंमोन जोङो। 4 दाननि सासे गथ'सा माने रुंसारि जादों। ट्रिटमेन्टनि थाखाय फैदोंमोन, हार्ट ट्रिटमेन्टनि थाखाय नारायणा ह्रिद्रालया हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनो लाबोदोंमोन। दा नाथाय ट्रिटमेन्ट जायैनि जाहोनाव रुंसारि जालांबाय आरोखि। दा बेखौनो जों नैबे एयारपर्टआवहाय फैनानै लोगो हमफैदों माखासे प्रसेसफोरखौ मावनो होननानै। दे, सारा माबाफोर बुंहरगोन नामा? आंनिफ्रायथ' माथो बुंनो, बिदिनो गोदाव सोराव जाफैनाय। बहुद मानसि फैयो, मिथिया हवा। एसे इनफरमेसन लालायलायनानै फैयोब्ला मोजां जायो, जोंबो हेल्प खालामनो हायो। दा डेथ जाखांनायनि उनावसो जोंनोबो खबर होनाय जाबाय, नङा ना? दा जों सर्ट हिसाबै खामानि मावनांगौ जायो आरो हाख्लाबा जायो, नङा ना? बेखौनो सानो गासै रायजो राजानिसिम, जायहा फैयो फैयो, एसे खबर लालायलायनानै फैयोब्ला मोजां जायो आरो ना। जोंबो सिगाङाव माने एसे गाइड खालामनानै होनो हायो। दा जेरै फैनानै गोदाव सोराव जाबाय, डेथ जाबाय, डेथ जाखानानैसो जोंखौ नागिरनाय जाबाय। बेबायदियाव एसे खस्थ' जायो आरो जाय फैग्रा मानसियाबो, नङा ना? आंनि साननिफ्राय बेनो आरो गासै रायजो राजानिसिम। आरो सार, सारा एसे मेकाप खालामदोब्रा, मानोथो इसेबां? बोराय। आंबा मेकाप खालामो नि। बोरायखौ सिनायनांगौना सार, नङाबा उसुबिदा जागोन। डायलग होनायाव एसे। जोंना आफादगिरिबो दङ। खुलुमबाय रायजोफोर। दा बेनो सार बुंलांनाया, मानो होनबा सोरबाफोर बर'फोर आनिथानि जायोबा जोंनि स्टेसननि थ्रुयै बा खबर लानानै फैगोरोब्ला नोंथांमोना जोबोद मोजां जागोन जायो। जोंबो एसे हेफाजाब होनो हायो सिगाङावनो बा साजेसन होनो हायो। हायो। माबा मोनसे जायोब्ला, माबा मोनसे प्रब्लेम जायोबा माबायदि मोगा मोगि जानांगौ होननानै गाइड जोंबो गाइड खालामनो हायो। खालामनो हायो एसे। हायो। दा नैबे थैनाया माने गुबुन जायगायाव बेंगलर बायदि हालामाव थैफैनाया ओरैबायदि दुखुनांथाव जायो। दा होमबा बेहाय मानो होनब्ला बिनि डेड बडिखौ आसामसिम थिनहरफिननांगौआनो जोबोद थाना माना जायो। माने पुलिसनि गोबां प्रसिजार दं बेहाय। खामानि थायो। खामानि थायो। बेफोरबायदि प्रसिजारखौ मावफुंनो थाखाय माने हजोंनिफ्राय फैनाय आनिथानि मानसियाथ' मावफुंनानै लानो हाया। हाया। दा बेनि गोदान थाखायनो जोङो स्टेसननि थ्रुयै जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावफुंनांगौ जानानै फैयो आरो नोंथांमोन। दा नोंथांमोना ओंखायनो जोंजों सिगाङावनो जगाजग लाबाय थायोबा जोंहा माने बेफोरबायदि खामानियाव जों माखासे खामानिखौ थाबैनो मावना हरनो हानाय थाबैनो जायो। मावनानैबो होनो हायो सर्टकाटनि। गोजोन्थों। धन्यबाद। धन्यबाद। बेखिनियानो नोंथांमोन, बेनो दे। Thank you sir.